हाफाङालाय बहा थांलायखोब्रा दरजाखौबो खेवना होला मानसिफोरलाय र' थांगौ नार्जि बुदाङा नोंनो दा औ माबा प्रब्लेममोन नामा You are under arrest नार्जि बुदां नाथाय मानो गावनि हिन्जावखौ थगायनायनि जाहोनाव नोंथांखौ जों एरेस्ट खालामनाय जासिगोन आंनि हिन्जावखौ माला थगायखो नो सोमस्रि बे बिबारखौ आजावदो नाथाय मानो अमा राजा आंनि अननाय होननानै साननानै लादोब्रा अमा राजा बेफोरखौ नांलाया आं मिथियोब्रा सोमस्रि नों आंखौ दासिमबो मोजां मोनो बेनिखायनो नैबे बिबारखौ नोंनो होफैबाय आं आंनि अननायनि नेरसोन महरै अमा राजा नों आंखौ थगायनानै बेवहायसो फैदोंना बे हिन्जावखौ लोगो हमनो बेथ' सोमस्रिसो गारां बे सोमस्रिखौबो अमा राजा आं जेलनिफ्राय उदां जाबाय एबार नायदो वेट एन्ड वाच आं मा खालामनो हायो नेक्स्ट एपिसोडाव नेनानै थादो नों अमा राजा ये तो बस शुरुआत है पिक्चर तो अभी बाकी है